सेरफांगुरि थानायाव एफआइआर होफैदों। एफआइआर होनायनि मेइन खार'ना जादों नैबे निरन्त बसुमतारी आरो नैबे बिब'आ जाहैबाय सुदेम बसुमतारी। दा निरन्त बसुमतारीखौ थांनाय 14 थारिखखालि बेलासिनि 3 बाजियाव बे आथियाबारि फरेस्टनि अमृत नेवार ओमफ्राय सासे नरतन बसुमतारी आरो बिनि गार्डफोर बिसोर हमदों बेखौ, ओमफ्राय बेखौ बुदोंबो। हमनाय खार'ना जाहैबाय बियो माने लङा दैनि खर'आव थांदों, लङा दैखौ नायदों। माने दैया मानो दाबो बोहैबोदिया, दैया मानो दाबो फ्लाद जायाखै। मानोना बिसोरनि बे जायगाया गासिबो ओरै गाहायाव माने डाउन स्ट्रिमाव दैया रानजोबनानै दैखराव दै गैया, ओमफ्राय टिउबवेलावबो दै गैया, बिदि जादों। दा बेनिखायनो मानो दै रानखो बेखौ नायनो थांदों बे। दा बेयावनो बेखौ माने फरेस्टनि मानसिफ्रा लोगो मोननानै बेखौ हमो आरो बेखौ बुयो। बे सिकिउरिटिजों थांदोंमोन आरो बे आसलथे बियो केरालायावसो लेबार मावो। बियो इलेक्सननि थाखाय फैदोंमोन। इलेक्सनाव फैनाय समाव दाबो थांफिनाखै बे। दा नैबे फैनायनि उनाव नै दाखालि 14 थारिखखालि 3थायाव बेखौ हमदों आरो बुदों। आरो लोगोसे बिनि उनाव बेजों सासे लोगो दसे नंदों आरोबाव, बे जाहैबाय प्रजित ब्रह्म। दा बेबो माने माबानि थाइसुगुरि गामिनि। दा बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव हमदों, फरेस्ट डिपार्टमेन्टआव हमनानै बेखौ बुदों। आरो लोगोसे बिसोरखौ 14 थारिखनि मोनायाव बे माबायावनो दोनदों, आथियाबारि फरेस्ट रेन्जआवनो दोनदों। दोननानै बिसोरखौ बुदों। दा माबे रिक्सआव दोनदों बे मोनसे कुइसन जायो। बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ, फरेस्ट रेन्ज अफिसा मानो मानसि दोनो, बोरै दोनो, खुनु दाय गैया फोदै गैया मानसिखौ। जुदि दाय दंमोनब्ला, माबा मोनसे दाय मोनदोंमोनब्ला बेखौ फरवार्ड खालामनांगौमोन, जेलाव हरनांगौमोन। जेलावबो हराखै, खिन्थु बेखौ माने हरसेबाव दोनबाय, बुबाय। दा बुनायनि दागबो दं। ओमफ्राय बिनि उनाव बेखौ सानैखौबो बिसोर अखानायै 16 थारिखखालि कसुगावआव लांदों, डिभिजन माने फरेस्ट अफिसाव। ओमफ्राय लांनानै बेयावनो ट्रिटमेन्टबो खालामबाय एसे, खालामनानै लाबोफिननानै ओमफ्राय 1थायाव बिसोरखौ माबायाव लाबोदों, आथियाबारि फरेस्ट अफिसाव लाबोफिनदों। ओमफ्राय लाबोनानै बार्गेनिं खालामबाय, दाना फैसा बिबाय जे 1 लाख बे सानै मानसिजों, माने प्रजित ब्रह्म ओमफ्राय निरन्त ब्रह्म बसुमतारी, निरन्त बसुमतारी। बे सानै मानसिया 1 लाख जुदि होआब्ला जेलाव हरसिगोन होननानै सिगिबाय। दा बिसोरबो गिबाय। दा गिनानै बिसोर फैसाथ' 1 लाखथ' होनो हाया। दा खुनुरुखुम रायज्लायनानै 60,000 सानैजों 1,20,000 होनानै बिसोरखौ माने रिलिज खालामबाय। बे 3थासोआव रिलिज खालामबाय बेखौ, बे आथियाबारि माबानिफ्रायनो। दा फैसाखौ स्वयं गावनो नैबे सुदेम बसुमतारीया गामिनि सासे मुरब्बी दंमोन, फुलेन नार्जारि होननाय, बेखौ लोगो लानानै बे आथियाबारिनि अफिसावनो रेन्ज अफिसाव थानो हैदों। बे हैनाय समाव अमृत नेवार बे दंमोन, बेनि रिसिभ खालामदों। ओमफ्राय नारातन बसुमतारी बे रिसिभ खालामदों। ओमफ्राय खाथियाव रेन्ज अफिसार खनखन कौशिक बेबो दंमोन। दा थाखाखौ बिसोर रिसिभ खालामदों। दा बे खबरखौ आङो बिसोर हरदों। ओमफ्राय बे खबरखौ मोननानै आङो 5टा बाजियाव बे माबायाव आथियाबारि फरेस्ट अफिसाव आंनो खनखन कौशिक रेन्ज अफिसारखौ आं लोगो हमहैदों। दा लोगो हमनाय समाव जोंहा नैबे भुमिधर दैमारि दङ, ओमफ्राय अख्रांमा दङ आंजों लोगोसे। दा जों थांनानै रायज्लायहैदों। थांनानै रायज्लायनायाव आं बेखौ अनेकबार बुंदों जे नोंथाङा दाय गैया फोदै गैया, मानसिखौ मानो हमनानै लाबोखो, मानो बुखो, आरो दाय दोनदोंब्ला नोंथाङा बेयाव मानो दोनखो, बेखौथ' फ्रड खालामनांगौ, जेलाव हरनांगौमोन। दा माबे रिक्सआव आथियाबारिनि बे फरेस्ट अफिसाव दोनखो, आं बेखौ बुंदों आरोखि। आरो दाय माने दंब्ला नोङो फरवार्ड खालामनांगौमोन, आरो खालामाखैब्ला हरसे दोनबाय नोङो, बेखौ बुबाय नोंखौथ' बुदोंबो, मानो बिदि खालामखो, आरो नों दिनै मानो हगारखो, बेखौ आं बेखौ सोंदों आरोखि। दा हगारनाय गेजेरावथ' फैसा लादों, जों बेखौ बुंदों। ओमफ्राय बे सिगाङाव दिनाय खालामदोंमोन, उनाव आं मोजाङै नर्मेल अबस्थायाव बेखौ बुजायदों। दा सासे अफिसार नोंहा माबा जागोन, माने इनकुवारि टिकुवारि जाब्ला साख्रि ओंखार दं मा दं, दा गथे नोङो बिदि खालामनाङा। बिसोर गोरिब मानसि, बे गोरिब मानसिनि फैसाखौ लानानै दा जेबो माने सुख गोजोन मोना, नों गथे फैसाखौ हरफिन, बे बाथ्राखौ बुंनानै आं बेखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन। रेन्ज अफिसारा खनखन कौशिकआ गावबो एग्रि जादोंमोन, दे गाबोन हरफिनसै बिदिबालाय फैसाखौ होननानै। बियो 16 थारिखखालि बेलासियाव हरफिननाय खोथामोन। आगोल 16 थारिख बेलासियाव नेबाय, 16 थारिख बेलासियाव हरफिनासै। ओमफ्राय बिनि उनाव आङो 17 थारिखनि बेलासियाव आं बे मा होनोमोनलाय नरतन बसुमतारी फन खालामबाय। बिदि फन नाम्बार आंनाव दंमोन। दा फन खालामनानै सोंहरबाय आङो, बे आल'सनायावथ' नोंबो दंमोन, आरो नोंनि सिगाङावथ' बे माने फैसाखौ हरफिन होनना खोथा बुंदों। दा नोङो आंनि खोथाखौ रिमाइन्ड खालामना हो, बुंना हो,
बे हरनो होननाय खोथा फैसा हरफिननो नागिरनाय खोथा मा जाखो मानो हरदिया बेखौनो खोन्थाना होगोन दे आं ओमफ्राय दे सार जागोन सार खोन्थागोन होननानै दे खोन्थानो थांबाय दा खोन्थानो थांनायनि उनाव आंखौ लिंहरबाय बियो दा सारानो फैदो रायलायफैदो होनबाय आं माने आंथ' फैसानि खोथा रायलायनो थाङा बेयाव नोंसोर खोथा बाय जेला नोंसोर फैसा हरनांगौ होनबाय आं ओमफ्राय उनाव बिसोरो दाखालि 18 थारिख खालि फैसाखौ हरनांगौ बिसोरो 18 थारिख खालिबो हराखिसै ओमफ्राय मैयासिम नेदोंमोन मैयासिम बिसोर हरनो खोथादोंमोन मैयासिमबो बिसोर रिफान्ड खालामाखै फैसाखौ दा मैयासिम रिफान्ड खालामैयाव जोङो माने सानबाय बिसोर फैसा होनाय नंला बेखायनो आङो दहाय फुङाव जों ज' रायलायनानै दा बिनि अल्टारनेटिभ जा केसआव उफाय गैया होननानै दिनै बे केसखौ बेयाव सेरफांगुरि थानायाव जों केस होनाय जाबाय दा बिनि सिआइआ रिसिभ खालामनाय जाबाय आरो बिथांमोना एक्सन लागोन होननानै जों नेनि एक्सनखौ मा जादों बेसेबां एक्सन लायो बेखौ जों नेनि दुखुनांथाव बाथ्राया जाबाय बेनो जे आङो बे माने खावसि एरिया आथियाव रेजिडेन्सिनि जों बे दै रानजोब्बाय दै लोंनो गैला मोसौ मोसानो दै दौनो गैला आं बेफोराव माने जानाखि माने दै रानदोंमोन आं टिसिनि माने दैनि टेंकार लानानै दै रानदोंमोन आं बे दै राननायाव गोबां खबर मोनदों बे जायगायाव फरेस्टनिफ्राय इमानबादि बेयाव अयथासार खालामदों फरेस्टनिफ्रायना मानसि बुलाबायो मानसिखौ हमनानै लाबोयो थाखा दाबि खालामो दा गोबां माने माबाफोर गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिफोर राभा मानसिफोर होन सावथाल मानसिफोर बिसोरनिफ्राय सोरबा 50,000 लादों सोरबा 1,000 लादों 1 लाख लादों बेबायदि मोनसे टेरराइज बै फैसा लानानै फैसा होआब्ला जेलाव हरगोन सिगिनाय बिराद बिदि उदाहरन दं आं बे रिपर्टआ मोनजोब्बाय आङो बे जिनिसखौ मालाबा कालेक्ट खालामनानै आं बयनिबो सिगाङाव बेखौ बुंनो हागोन आरो मानसि बुनाय बन एसे लायनो थांबाय मानसि बुनाय ओमफ्राय मैगं एसे सोरबा जुदि थांदोंब्ला बेखौ बुनाय इभेन सोरबा हाग्राथिं थांब्लानो बेखौ बुनाय बे घटना बिराद जाबाय थादों इमान अयथासार दा जोंनि गेजेराव जोंनि सरकार थानाय समाव जुदि बे रोखोम मानसि बुख्रुबनाय थाखा फैसा लुट खालामनाय बे रोखोम जुदि जायोब्ला सान्थिया बोरै फैबावनो आरो बे गोरिब गुन्द्राफ्रा बोरै थांना थानो दा फरेस्ट भिलेजआव जायनाखि रुल्स दं फरेस्ट भिलेजआव थानाय मानसिफोर बिसोरनोथ' थांनानै थानायनि बेब'स्था खालामनांगौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिसोरनि माने थांनानै थानाय राहाया मा बन गंसे लायोब्ला बेसेबां दाय जायो माने एफोराव दायनि जानायावलाय बिसोर थानो जाबा बेयाव जायगा होबायब्ला बिसोरनोथ' खमसे खम बन गंसे खननानैथ' लायो बिसोरनो अधिकार होनांगौ फरेस्ट भिलेज नङि मानसिखौ बिसोर मा खालामो खिन्थु फरेस्ट भिलेजफ्राथ' बन गंसे लायनाय बेखौ हमनाय एफोर गिदिर सादा फैसा 50,000 गाहाम लानाय 1 लाख लानाय बुख्रुबनाय बेथ' जानो नाङा बेखिनिखौथ' एलाउ खालामनांगौ दा बे ओरैबायदि अयथासार खालामबाय दा बुजानाय मानसि जेलाव हरजानाय दासिमबो नै दाखालि मोफौ मासे गामियाव हमदों न'खराव एखेरे मोफौ मासे फैना हमदों बे हाग्रानिनो मोफौ ना न'नि मोफौ बेखौसो बुजिफालाय ना गामिनि मोफौ दा हमबाय बे हमनायखौनो गोदाखानायखौनो हमनानै लांनानै रेसाव लांबाय बुबाय आरो मानसिखौ जेलाव हरबाय बेथ' गोरिब मानसिखौ बिदि खालामो बेथ' अननाय दा आं बेखौनो खावलायनो लुबैदों दा जोंनि माने बिटिआरनि सरकारफ्रा बेफोरखौ नोजोर होनांगौ बे रोखोम बुख्रुब सुख्रुबखौ खालामनाङा सान्ति बिबाय होनना बुंनाय मानसिफ्रा दिनै असान्ति जोंनि गेजेराव लाबोनो नाङा दा बिसेस करि आङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM मानाव गेदेर माने रन्जित बसुमतारी आं बिथांखौ खावलायो दा बिथाङा जाहाथे माने बेफोरखौ कन्ट्रल खालामो बिदि बुख्रुब सुख्रुब खालामनो नाङा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ कन्ट्रल खालाम डिसिप्लिनजों लां रायजो राजाफ्रा जाम्बा जाम्बि बिसोरखौ आदर खालामनांगौ बिसोर अननांगौ आरो जों अनाबा सोर अनबावनो बे गोरिब गुन्द्रा मानसिखौलाय बे जाम्बा जाम्बि मानसिखौ जों जुदि आदर खालामनानै बिसोर जुदि मोजां लामा खोन्थायाब्ला सोर खालामबावनो बे बुख्रुब सुख्रुबथ' जायाना जेलाव हरनाय बुख्रुबलाबायनाय सुख्रुबलाबायनाय फैसा दाबि खालामनाय बेथ' जायाना बिदि दा बेफोरखौ माने जोंना EMआ खबर लानांगौ जाहाथे बे रोखोम जाया सान्थि भाबै जाहाथे बयबो संसार जायो सुख गोजोन बयबो जाहाथे अनलायनानै रुजु रुमु बयबो रायजो जायो बिनि बेब'स्थाखौ खालामना हो बिनि बेब'स्था खालामाबानो बुख्रुब सुख्रुब खालामनाय बे अननाय बे आरो बिदि खालामब्ला जायगा मोननाय नङा रायजोफ्रा जायगा होनाय नङा बयबो माने अब्ला नेवसिगोन ओंखायनो आं खावलायो जाहाथे फैगौ दिनफ्राव जाहाथे हाग्रा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो जाहाथे माने बन लायनो हानाय बे मैगं दायसे लायनो हानाय बेबायदि माबा अधिकारखौ जाहाथे होयो बेयाव जाहाथे रावआबो जाहाथे अफराद जाया गिदिर अफराद जाया बेनि थाखाय जोंखौ जाहाथे नायो आरो बे हाग्रा ओनसोलनि जायनाखि फरेस्ट भिलेजबो दं बिसोरबो हाग्रा ओनसोलाव फरेस्ट भिलेजआव थानो होयोब्ला बिसोर जाहाथे मोजां थांना थानायनि जाहाथे अधिकारखौ जाहाथे होयो आं बेखौनो खावलायनाय जाबाय दा बेजों लोगोसे आरोबाव आङो नैबे दाखालि 29 थारिख मेआव जायनाखि गवालपारा दुब्लियाव जायनाखि बर' हिन्जाव सानै आइजोखौ रेप खालामनानै माने खालामनाय जादों जों बेखौ निन्दा खालामो बे मोजां जायाखै दा दुखुनांथाव बेनो बे जोंनि जायगायाव जों बे जायगानि थागिबि फिसा असे फिसा गावनि थागिबिनि असे फिसायासो दिनै अधिकार गैयै जाबाय
जों जेराव खिथाङा जेराव सफैया जों थांनो हायिबादि जाबाय ओंखारनो हायिबादि जाबाय जोंनि फिसाफ्रा दिनै रेप खालामजानाय मानाय बेबायदि दुखुनांथावसिन जेबो जाथाय जानो हाया दा बयनिबो बिखा गावखागोन दा जोंनि न'खराव जुदि सोरबा फिसा जुदि रेप जायोब्ला सोर सैज्य खालामनो दा बे रेप जानायखौ लानानै फंबाया जुदि बेनि थाखाय गोसो गाज्रि जायोब्ला गोसो गाबखाङोब्ला जुदि बे जायनिखौ रेप खालामग्रा बे न'खराव जुदि थांनानै माबा हैयोब्ला दा बेनि थाखायथ' बे दायनिगिरि नङाना नै बिनि दानिखि रेप जानायनि फंबाय दा किरनमय खाख्लारि दा बेखौ जे एखेबारे दांख्राब खालामबाय सुबाय दा बुथारबाय बे अननाय जों बेखौ माने गोख्रों रावजों सोंखारियो आरो बेबायदि मानसिखौ बिराद गोख्रोङै साजा होनांगौ आरो फासि होनांगौ बिदिखौ दोननो नाङा आरो जोंहा बेखौ दाबि खालामनाय अधिकार दं जोंनि बे जायगा बेयो जोंनि मालिक जों बे हानि मालिकजों आरो जों हानि मालिकखौसो बाहेरा मानसिया फैनानै बिदि अयथासार खालामब्ला जों बेखौ खुनुदिन सैज्य खालामा दा गथे जायफ्रा दसि बिसोरखौ फासि होनांगौ जों दाबि खालामो आरो सरकारानो नङाब्ला बे मानसिखौ हमनानै रायजोनो गथायनो नांगौ रायजोफ्रा मा खालामथों दा बे रोखोम जुदि खालामोब्ला जोंनि गेजेराव माने खुद्रिनाय बोराबनाया बांसिन जागोन रागाया बांसिन जागोन दा ओंखायनो सरकारखौ दाबि खालामो जाहाथे रायजोनो हगारनो हायो रायजोआ बेखौ माने बेबायदि माने गुन्दाफोरखौ मानसि बुथारग्रा रेप खालामग्रा बे गुन्दाफोरखौ पाब्लिकनो हगारनांगौ जाहाथे पाब्लिकआ गोसोबायदि बिसोरनि सायाव माने बिसार खालामनो हायो आरो लोगोसे जों खावलायो गभर्नमेन्टखौ जाहाथे ट्राइबेलफोरनि सायाव बे रोखोम जिनाहारि जानाय अयथासार जानाय बे बन्द जायो दाथ' गोबां जायगायाव जाबाय थायो बोसोरै बोसोर जाबाय थायो बे जिनाहारि जानाय बुथारनाय जाबाय थायो बे जाहाथे एखेबारे इमिडियेटलि जाहाथे स्टप जायो आरो बे जाहाथे फार्दार जाहाथे बे रोखोम घटना जानो मोना आं बेखौनो स्टेट गभर्नमेन्टखौबो खावलायो